रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङाबो बेसेन होनाङै सरकारि माइरं मोनो नामा? जुदि नोंथाङा बेसेन होनाङै सरकारि माइरं मोनो अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नंगौ, मन्त्रि रन्जित दासआ सरकारि माइरं मोनगिरिफोरनि थाखाय गेदेर फोसावथाय फोसावदों। बे बारनिफ्राय बेसेन होनाङै माइरंनि मुङाव रावबो गलादारानो नोंथांखौ थगायनो हानाय नङा। गासैबो गलादारफ्रानो रेशन मुलाम्फागिरिफोरनो 5 किल'ग्रामाव 5 किल'ग्राम माइरं हरनांगोन। मख'नो गोनांदि गलादारफ्रा माइरं हरनायाव केलेंकारि खालामो अब्ला गलादारा खैफोदाव गोलैनांगोन। बेनिखायनो रावबो गलादारफ्रा रेशन मुलाम्फागिरिफोरनो खम माइरं हरनो मोननाय नङा। जुदि सोरबा गलादारा नोंथांनो खम माइरं हरोब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। गुबुन गुबुन जायगायाव 5 किल'ग्राम माइरंनि सोलायै 4.5 किल'ग्राम माइरं होनाय जादोंमोन होनना अजद होनाय जादोंमोन। जुदि सोरबा गलादारा बेबायदि खालामो अब्ला नोंथाङा जगायग्रा बिफाननो अजद होनो हागोन। जायखिजाया जाहोनाव 4.5 किल'ग्राम माइरं होनो मोननाय नङा। जगायग्रा बिफाना बेबायदि गलादारफोरनि बेरेखायै राहा लागोन। मन्त्रि रन्जित दासनि गेदेर फोसावनाय। साफ्रोमबो गलादारफ्रा आयेन बायदियै मुलाम्फागिरिफोरनो माइरं हरनांगोन आरो गलादारफ्रा माइरं हरनायाव केलेंकारि खालामो अब्ला गलादारा खैफोदाव गोलैनांगोन। फिन फोरमायबावोदि रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङाबो बेसेन होनाङै सरकारि माइरं मोनो नामा? जुदि नोंथाङा बेसेन होनाङै सरकारि माइरं मोनो अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय। नंगौ, मन्त्रि रन्जित दासआ सरकारि माइरं मोनगिरिफोरनि थाखाय गेदेर फोसावथाय फोसावदों। बे बारनिफ्राय बेसेन होनाङै माइरंनि मुङाव रावबो गलादारानो नोंथांखौ थगायनो हानाय नङा। गासैबो गलादारफ्रानो रेशन मुलाम्फागिरिफोरनो 5 किल'ग्रामाव 5 किल'ग्राम माइरं हरनांगोन। मख'नो गोनांदि गलादारफ्रा माइरं हरनायाव केलेंकारि खालामो अब्ला गलादारा खैफोदाव गोलैनांगोन। बेनिखायनो रावबो गलादारफ्रा रेशन मुलाम्फागिरिफोरनो खम माइरं हरनो मोननाय नङा। जुदि सोरबा गलादारा नोंथांनो खम माइरं हरोब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। गुबुन गुबुन जायगायाव 5 किल'ग्राम माइरंनि सोलायै 4.5 किल'ग्राम माइरं होनाय जादोंमोन होनना अजद होनाय जादोंमोन। जुदि सोरबा गलादारा बेबायदि खालामो अब्ला नोंथाङा जगायग्रा बिफाननो अजद होनो हागोन। जायखिजाया जाहोनाव 4.5 किल'ग्राम माइरं होनो मोननाय नङा। जगायग्रा बिफाना बेबायदि गलादारफोरनि बेरेखायै राहा लागोन। मन्त्रि रन्जित दासनि गेदेर फोसावनाय। साफ्रोमबो गलादारफ्रा आयेन बायदियै मुलाम्फागिरिफोरनो माइरं हरनांगोन आरो गलादारफ्रा माइरं हरनायाव केलेंकारि खालामो अब्ला गलादारा खैफोदाव गोलैनांगोन।